मंगलियान दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मंगलियान दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायनि थांखिजों गावनि बेन्दोंआव थानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायनाय हाबाफारि लादों। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि टेबास्रोम ब्रह्मआ। बाहागो लानानै टेबास्रोम ब्रह्मआ फोरमायदों दि चिरां जिल्लानि देग्लायनि मेट्रिक आनजादनि उथ्रिसारनाय जौखोन्दोआ गुबुन जिल्लाफोरनि रुजुनायाव खमब्लाबो जेसेबां जौखोन्दोनि अनजिमाफोरा बाखनायजाथाव एबा चिरां हिसाबै थामथि फारियाव गोग्लैदों। लोगोसे फैबाय थानाय 2023 इं मायथाइनि कमल कुमार देरहासार बान्था आरो सेबानि टप 10 मासिखौ आवग्रिनो हायो। बेनि सायाव जों थांखि लादों आरो खामानि मावगासिनो दं होननानैबो फोरमायदों। दिनै मंगलियान दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादआ 2022 मायथाइनि सेबाजों खुंजानाय HSLC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय मंगलियान ओनसोलनि सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय 19 जन फरायसाखौ बरायनाय जादों। बेजोंनो लोगोसे मंगलियान गोजौ फरायसालियाव फरायनाय सासे राव रायज्लायनो रोङि आरो खोनानो हायि फरायसा थार्ड डिभिजनाव पास जादों। जे बेजों गासै 27 फरायसाखौ बरायनाय जादों आरो बे बरायनायखौ जोङो थांनाय गोबाव समनिफ्राय जोङो लाबोदों। मंगलियान ओनसोलनि सिङाव थानाय फार्स्ट डिभिजन मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय, बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि जे गुन गोनां सोलोंथाइ बेजों लोब्बा लाखिनानै जों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। थांनाय समाव मंगलियान हिसाबै फार्स्ट डिभिजनखौनो गैया होनब्लाबो जोङो बुंद्रायनाय जाया, गैयानोमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जे बिथांखि लानाय, बिनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि खामानि मावबोदों, गोलोम बोथोरनि समाव फरायसाफोरखौ कचिं होबोनाय आरो फरायसाफोरनो सम सम मटिभेसन प्रग्राम खालामनाय, बिनि गेजेरजों जों नुबाय दिनैनि समाव जोङो फैयै फैयै दिनै 19 जन 19 जन फरायसाफोरखौ जों बरायनो मोननाय बे मोनसे नुथायखौ जों नुबोनो मोन्दों। आरो बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आसा खालामनो हायो जे बिनिख्रुइ बांसिनै जोङो बरायबाय थानो मोनगोन आरो गुन गोनां सोलोंथाइया बेहाय फैगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बिनि गेजेरावनो दायो डिस्टिंसन मोननो हानाय फरायसाफोरखौ जों बरायनो मोननाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समाव आरो बिनिख्रुइ साबसिनै जों रिजाल्ट मोनगोनखौ जोङो मिजिंथिदों। थांनाय मेट्रिक आनजादनि जे फिथाइ, बे फिथाइयाव बर' बिजोंनिफ्राय बर' बिजोंनिफ्राय जोंनि फरायसाफ्रा सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसाफोरा थुलुंगाखांनायनि नोजोरजों बरायबाय थाबोदों। आरो देग्लायबो जोङो बरायदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखरा आरो दालाइ आफादफ्राबो बरायबाय थादों। दिनै बेबायदिनो मंगलियान दालाइ आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' बिजोंनिफ्राय सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। आरो बेयाव बाहागो लानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जिल्ला आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै। नंगौ, चिरां जिल्लाया देग्लायनि सेबानि जे मेट्रिक आनजाद, बेयाव जोङो जोबथा पजिसनाव थानो गोनां जादों। नाथाय जोङो बेखौ जुदि एसे बोफ्लेनानै नायबावोब्ला जोङो चिरां जिल्लानि जे बर' मिडियामनि रिजाल्ट, बियो जोङो बांद्राय दुखुनांथाव गाज्रि नङा। जोङो बर' मिडियामनि रिजाल्टआ जोंनि जिल्लानि जि पार्सेन्टेज बिनि गोजौआव दङ। आरो जोङो जुदि नायोब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि जोङो कुवालिटिखौ जुदि नायोब्ला जोङो गुबुन जिल्लानिफ्राय जोङो बर' मिडियामनि गेजेराव जोङो थार्ड पजिसनाव जादों। जोङो गासै आसामावनो बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट डिभिजन पास जानायाव जोङो थार्ड पजिसनाव दङ चिरां जिल्लाया। दा बेखौ जों नायोब्ला जोंनाव गुन गोनांनि जे सोलोंथाइनि थासारि, बियो लासै लासै चिरां जिल्लायाव फैदों। नंगौ, जोङो फार्स्ट पार्सेन्टेजाव जों नाथाय जों कुवालिटियाव गोजौ। दा जोंनि थांखिया बे, जोङो चिरां जिल्लानिफ्रायनो बोरै साबसिन रिजाल्ट बानायबावनो हायो। आरो 2023 मायथाइनि मेट्रिकनि आनजाद, बेयाव कमल कुमार देरहासार बान्थायाव जों बोरैनाखि बांसिन मासिखौ जों लानो हायो। आरो बेनि बांसिनै जों सेबायावबो जोंनि जिल्ला सिंनिफ्रायनो बोरैबानाखि टप 10नि जे सेबानि टप 10आव जों फरायसा दिहुननो हायो।
आरो जोंनि मेट्रिकनि जे रिजाल्टनि पजिसन लास्टआव जे देग्लाय जों थानो गोनां जाबाय बिनिफ्राय जोङो जौखोनानै जोङो हायेस्ट 10 माने पजिसन थानाय जिल्लाफोरनि गेजेराव जों बोरै थानो हायो बेनि थाखाय जोङो मैखोमै आरो गोख्रोंसिनै गुबुन गुबुन सोलोजों देग्लाय जों खामानि मावनो थाखाय आवगायदों। नैबे जुलाइ दानाव 30 साननि थाखाय गरम बन्द होनाय जायो। बे गरम बन्दआव गभर्नमेन्टनिफ्राय 15 साननि थाखाय कचिं होनाय जागोन। दा बे बाखि 15 सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माबाफोर राहा लादों नामा? ना सोलोंथाइ बिफाना 15 सान होयो 20 सान होयो जोंहा बेजों सोमोन्दो गैया। जोङो बोसोरफ्रोमबो जोङो थांनाय बाराव जोङो कर'नानि थाखाय जों हायाखैब्लाबो बिनि सिगांफ्राव नर्माल माने बोसोरफ्राव जोङो क्लास 9 आरो 10 नि जे कचिं क्लासखौ जों गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ जों खालामबाय थादों। बेबादिनो देग्लायबो जोङो बेसेन नाङै फोरोंथाइ बादा क्लास 9 आरो 10 जों बेनि फोरोंथाइ बादाखौ जों लागोन। जोङो थासारिफोरखौ गोरोबजोबनानै जों लागोन। सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइ बिफाननि थागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जों जर'खायै जे क्लास 9 आरो 10 नो थाखाय फोरोंथाइ बादा होयो बे सोलिबाय थागोन जोंनि जिल्लायाव। नैबे मेट्रिक आरो ओइचएस बेयाव गोबां फरायसाफ्रानो माने पास जानो हाबाय आरो जोंनि गेजेराव गोबां फरायसाफ्रा पास जानो हायैबो दङ। दा बै पास जानाय बिथांमोनखौ माबाफोर खावलायगोन नामा? जोंनि फरायसाफोरनि जायफ्रा उथ्रिसारनो हाबाय गिबियावनो आं बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे बे जों मोनफ्रोमबो खामानियानो जोबथा नङा। मेट्रिकआव जायफ्रा पास जाबाय बिनिफ्राय साबसिन रिजाल्ट बानायनांगौ दङ। हायार सेकेन्डारियाव जायफ्रा पास जाबाय बिनिफ्राय साबसिन रिजाल्ट बानायनांगौ दङ। जोङो हायार सेकेन्डारिनि टप पजिसन जायफ्रा मासि आवग्रिनो हादों बिथांमोना जेरैबायदि फरायनो हादों जों बिदि हायाखै। बेनिखायनो जोङो रासिनै नाजानांगौ दङ आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाया बे फरायसाफोरनि सायावनो बिबान, बिथांमोननिनो बिबान। बिथांमोनानो गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनानै बर'खौ गेरेमसा माहारिसिम बिथांमोना लांनांगोन। बेनिखायनो आं खावलायदों गावनि जिबन दानाय, गावनि न'खर दानाय आरो हारि दानायाव जे गोनां जानाय जि खामानिफोर मावनो गोनां दङ जों पजिटिभ साइडनि खामानि बिथांमोनखौ जाहाथे मावलांबाय थानो खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला आफादनिफ्रायबो जों बिथांमोनखौ सहाय होनो थाखाय मोनफ्रोमबो बुथुमाव जों राजि जाना दङ। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11 नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।